Hey, y'all, come look at this. Lagi dengar nang isibu. Faklah, bidik minang ah. Salih dekana bidik minang ah. Kurusro. Sehingga bidik niyo. Sehingga minnya si bidik mini ya. Hello guys, welcome to my YouTube channel. Nonton kan channel Pin Capture Board hornai thabai. Tolo gober mane sase sehima phaglang khadang arna YouTube aw. Kinyau gaya tarik nam thangkena bung kaya. KK Goyari na bi YouTuber. KK Goyari. To oरैबायदि जाम्बा बे मानसिया तो सासे सेंग्राजों सासे सिख्लाजों ज' फट'खौनो साफायनो मोनला आरोना बिनि मथेबा जेनेबा बे फट'खौ मा गारदों बियो जेनेबा फट'खौ नुबाय बे डाइरेक्ट मिथिखाबायना बियो जादों आरो जायाखै हा बा ओरैबायदि डेन्जार माथो नों मानसिया होमबालाय हैद सिख्लाफोर सेंग्राफोर बेबायदि फट' साफायनांला दै केके गयारिया र'स बानायो डेन्जारसै आरो बेलेग मोनबा बानायामोन बियो र'सखौ बे सासे इउटुबार प्रबिन बिनिखायसो खालामदों भिउसनि थाखाय माने बे सिदा खोथाखा आरोना नाय खोनासं केके गयारिया बे प्रबिन इउटुबार खायसो बे र'स बानायदों नङामोनबा बेलेग जानायमोनबा थारैनोबो भिडिअ बानायामोन बे फट'खौ बियो बे फट'आव जे मा नुदों बियो जेनेबा मा नुदों बेयाव किस खालामनायखौ नुदों ना माबा मोनसे नुबाय बियो बेबायदि फट'आ थाखायो र' बुरबक मानसि बे केके गयारियालाय अबेनिफ्राय आगोलनिया थालांनायब्रा बिलाय दै नोंनि मथेबाथ' सेंग्रा सिख्ला फट'खौनो साफायनो मोनला हा जाम्बा जाम्बा थोद प्रगल नोङो फैदो बन्दुफोर माने बिथां केके गयारिनि भिडिअखौ ससे नायनानै बिथां केके गयारिखौ जावनायजों लोगोसे एसे बुजायलांनि थौदो बिदिबा अभी मजा आएगा ना भिड़ो बेनानो जाबाय प्रबिन इउटुबार आरो बयबो सिनायखायो जानांगौ नोंथांमोनाबो सिनायखायो जानांगौ प्रबिन इउटुबारखौ माने जाय साइरि होनबाय थायोमोन आरोना स' दायो माने रस्टिंआव बाख्लायबाय आरो र' केके गयारि र' सिनायो नों बुंगुलायनालै प्रबिन बर'खौ बुहुत मानसियानो सिनायो मिथिबाय माने सोरबा दुखु टाइमाव ब्रेकआप जानाय टाइमाव बे प्रबिन इउटुबारनि साइरि बानायनायखौ स्टेटास होयोमोन मिथिबाय बोरबाक साला नोंनिफ्राय बांसिन सिनायो प्रबिन बर'खौ जाम्बा साला इउटुबाव फैनानै गियान होबाय थायो दै मानसिनि सिगाङाव पुजारि जाना देखायो नाथाय सिं ओ मा बुंनिखौलाय आं मोनसे खोथा बुंनो आरोना तो इउटुबाव फैनानै गासैबो मावजि सारु जाखायो मिथिबाय नोंबो जाखायो आंबो जाखायो गासैबो मावजि सारु जाखायो इउटुबाव तो नों बुंगुलायनांगौ खोथा गैया मिथिजोबखायो बेखौ मिथिबाय नोंबो डेन्जारसो जागोन मानसिया नोंखौ नायनानै मिथिखायो आरो माने लोगोफोरना मालायखौ मा बुङो जेथिया मालायनि भिडिअस भाइराल जानाय माबा जानायफोरखौ दिखांनानै ओरैबायदि बाथ्रा बुंनांसिगोनलै इयो अ भाई बुंखानांला आरोना माने ओ माने बिनि मथेबा प्रबिना मालायनि भिडिअ भाइराल जानायखौ थिखो रस बानायो आरोना गियान होलाङो तो नोंलाय मा भिडिअ बानायो नोंबोथ' रस्टिंखौनो बानायो मालायनि भाइराल जानाय भिडिअखौनो थिखो बानायो नोंबो भिडिअ नोंलाय अबेनिथो गावनि एक्सट्रा भिडिअ बानायखोलै बुरबाक नोंबोथ' गावनो मालायनि भाइरेल जानाय भिडिअखौ थिखो गियान होलाङो माथो हाट गावनिखौ बिराद जानाय मोनदोंलै साला गावनिखौ नायग्रोलै फार्स्टआव फंबाय केके गयारि आंनाबो गयारिया थैद साला बुरबाक गयारिखौ बरनाम खालामलायबाय नोङो सिगांखा माने ससमा गाननानै बे लेभेल गमन माने बुंखानांला आरोना लेभेल मारियो आरोना ओमफ्राय बुंसिगोन देर गोबां गियान गेदेर गियान होलांसिगोन इयो ओमफ्राय तो बिथां केके गयारिया मालायनि स्टाइलावबो दाय मा जाबावगोन ससमा गाननायनिबो दाय जायो तो केके गयारि माने नोंथ' प्रबिनखौ लोगो मोनाखै आं लोगो मोनबाय लोगोबो हमबाय तो बिथांनाव लेभेल होननाया गैया आरोना तो भिडिअआवथ' गासिबो लेभेल देखायखायो नोंबो देखायो आंबो देखायो तो भिडिअआव मा नुदों मानसिया बेबायदि नङा आरोना रियेलाव मिथिबाय तो एसे गोसोआव सोना ला रस्टारबालाय मा जानो गिनायाव गैया रावखौबो सिदा खोथाखा नोंबो गिनायाव गैया आंबो गिनायाव गैया मिथिबाय बोरबाक गन्थ'आव दै गैया नोंनाव साला लावखुनायाव इयाव नारेंखलाव नोंनाव दै गैला नामा ओइ प्रबिन बसनाव दै गैलानो तो केके सार मा दैखौ सोयोबा मोजां जागोन एसे बुंनानै हरदो जों एसे सोनानै होनोसै प्रबिन सारनाव मिनारेल वाटार ना एसे नों बुंनानै हरबा मोजां जायोमोन आरो दे कमेन्टआव खोन्थाहर जादोंबा एफा गियान गोनां मानसिया बोरैबायदि जाखो बोरै दावराव दावसि जालायनो हाखो केके गयारि माने दावराव दावसि स्टार्ट खालामनाया नोंसो प्रबिना खालामाखै आरो माने
जों खालामाखै जेनेबा नोंसो स्टार्ट खालामदों दावराव दावसिखौ मिथिबाय आरो बुंनो फैदों बोरै दावराव दावसि जाखोनो जाम्बालि बे मानसिया थै दिन दाहारा लेन्था गोसोम सोम ससमा गाननानै मा बुंलालै डाबल बेटारि गेजेर खन्दाव सिगाङावथ' ससमा गानामोन ना ओमफ्राय जेतिया भाइराल जाखांनानै बुख्ल' जाबाय खोमा सोरदोबा मेगनखौ मिथिबायना ओमफ्राय बेटारि गानना फैबाय इयाव बेटारि लगायना फैबाय ओइ माने केके गयारिया एसे उन्दै टाइमाव गस्ला लंपेन्ट गानामोनथ' लांथंसो थायोमोन दा सोरजोंबा सिख्लाफोरजों एदाव जाबाय खोमा गानना फैबाय माथो बिदाना लोंथा मा बाथ्रा बुङो बे रोखा रोखा मेगनजोंनो नुखाबाय दं होमबाबो नों मा बाथ्रा बुङो जेनेबा लोंथा आंबो इसां रोखा रोखा मेगनजों नुदों बे भिडिअ बे फट'आव जेबो गाज्रि नुवाखै आं मिथिबाय लोंथा माने बे फट'आव माने सोरजोंबा बाजाबलायनाय सोरजोंबा बिदिनो सोरनाबा गस्लाया गैयि सोरनाबा किस खालामनाय बेबायदि नुवाखै आरोना आङो थारमाने बिदि फट'आ थाखायो फंबाय केके गयारि लोंथा आं रोखा रोखा मेगनजों नुदों मिथिबाय मेगनाव खाना नङा आंना ससमा गानबाबो नंखाय लामाजों थांनो सैथोखौ बुंब्रा हसा बाथ्राखौ बुं मा गोदाव सोराव नंखाय बाखाय इमान गिदिर गिदिर मेगनजों नों नुवाखै दाबो होबाय दं लोगोफोरा नाय स्क्रिनाव नाय नुवाखै नों एफा गिदिर गिदिर मेगन लानानै ससमा गानब्रा नों ओमफ्राय मा बुंबावदों मा सेक्सनि बाथ्रा गैया मा इदि होनदों मा गैया इलाय नों नुवाखै फटक्सफोराव नुवाखै नों मेगन गियानाव इमान मोजां नुखाबाय दं यार फटक्सफोरखौ नुनानै नों बुजियाखै ना माननाव एख' गैया ना माननाव फंबाय माने बे फट'आव ना जेखौबो आं गाज्रि नुवाखै थारमाने बिदि फट'आथ' बहुद दङ फेसबुकआव मेरला मोनो बाट नोङो बे प्रबिनखौ माने डाइरेक्ट टारगेट खालामखो मानि थाखाय मानो होनबा प्रबिना सासे इउटुबार नोंहा बेखौ बानायबा भिउस फैगोन नङा होमबा थ' बेलेगबाथ' नों बानायखायामोन डाइरेक्टखा आरो बेयाव आं प्रबिननि मोनसे भिडिअ सेक्स बानायनाय आं बेखौ नुनायबा आं फोथायगौमोन थारमाने इयाव फट'खौसो आं जेबो गाज्रिखौ नुवाखै नों माने फट'खौ डाइरेक्ट नुनानै नोङो बेखौ सानखानाङा आरोना बेबायदि होननाया बे फट'आ बेबायदि बिदि जाखादों होननानै थ' नोंनि बुहुत गिदिर भुल जागोन आरोना बियो थारमाने बुहुत गिदिर गिदिर इउटुबार कन्ट्रभारसि जालांबाय बेयाव बुंदों इउटुबारफ्रा माने खेबसे भिडिअ बानायनायनि सिगां खेबसे कल हरना सोंग्रो बाट नों कल मानो हराखै प्रबिनाथ' माने नों भिडिअ बानायखांबाय प्रबिनाथ' नोंखौ खैबारबा कल हरदों नोंथ' हमाखै आं प्रबिनाव सोंदों आरो बे फट'आ जाबाय 6 मास 7 मासनि उननि फट' थ' मानो बरनफिनगोन नोङो हा बुट बक्साला बुंनो फैदों मा नोंसोरो मानसिफोरखौ रायजोफोरखौ पाब्लिकफोरखौ नोंसोरो मानो ताबिज गानहोनो नागिरदो नामा ताबिज गानहोनो नागिरदो ओइ प्रबिन बे एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनाव ताबिज लायनोसै नामा रायजोफोरखौ गानहोनो नङालै बेखौ केके गयारिखौ गानहोनो एसे इउटुबनिफ्राय फैसा हाबगासिनो दां आसखा आसखा बखिलागासिनो ना बेयो लायमारनांसिगोन एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनाव ताबिजखौ थौ गाबोन थांगोन ना जायो थ' माबा सरि केके गयारि नोङो नोंनि जायगानि नामखौल' खोन्थाहरदो जों गाबोन ताबिजखौ लानानै थांसै एसे मोजां जायो खोमा ग्रहफोरा सुनि ग्रहफोरा नांनानै दं ना नोंनाव बेखायनो बखिलागासिनो नोङो थ' केके गयारिनि सायाव भिडिअआ एखिनियानोसै आरोना जावनायजों लोगोसे बुजायबायबो थ' बुजिना बुजियाखै आं बेखौ मिथिला ओमफ्राय माने केके गयारि नों भिडिअ बानायनायनि सिगां कल हरग्रो सोंग्रो नंगौना नङा नों गावनो बेबायदि जाखादों बियो बेखौ भिडिअ बानायनांगोन भिडिअआथ' जानाय नङाना बे बिराद गिदिर भुल आरोना बे बिराद गिदिर भुल केके गयारि थ' थाथ'दो भिडिअखौथ' नों रिप्लाय होखागोन लोगो मोनगोन 24 आवार्सनि उनाव दे